नोंखौ बुंखादोंमोन ना आंनि फैसाखौ बारा खरसा खालामनाङा होननानै मानो हाजारसे मानि खरसा खालामनाय नोङो मानसियाबो ओरैनो फैसा गैखाया जादों एसे जमायनो नागिरदों नों आरो माबा बुजि मोना बेखौनो बुंबाय थाबाय माबा हाजारसेल'सो खरसा खालामदों ओमफ्राय 6,000 मानि दंबावोआनो माखौ सिन्था खालामदों नोङो मा हाजारसेल'लै ओमफ्राय गाबोन दिवाली सफैबाय माथो हा गाबोनथ' आरो कत खरसा थांबावगोनसो बमा बाय फुलजारि बाय रकेट बमा बाय माबा बे चक्र बाय आंथ' एबार देन्जार गावखानो सानखादोंमोन जिखिजाया आङो बमाखौ हाजारनिसोनि गावनो सानदोंमोन नाथाय नोङो हाजारसे मानि खरसा खालामबाय दा हाजारसेफोरनिबो बायनो मोननाय नङा आङो बमाखौ साला आंबो सायाव गावग्रा सायाव बेरग्रा बमाखौ बायनो सानदोंमोन दामि बमाखौ दा नोङो साला आंनि साननायफोरखौ भंग खालामना होबायलै मानसिफोरा मालाय कत फैसा गोनांफोरा सायाव बमा गावरो कत बेरो जि मोजां नुखायो आंहाबो बेखौ मोनसेसो बायनो सानदोंमोन हाव बाय आरो बायबावनो जाबाय दाबोथ' 6,000 मानि दङना हाजारसेल'सो खरसा थांदों हाजारसेल'नो नोङो हाजारसे फैसाखौनो खामायनो हादों नोङो जुदि फैसाखौ खरसा खालामनो एसेबां बादोंबा नोङो नोंसानि बिबारि आब'नियाव बियाखै मानो दिवालीनि नामाव बिया मा आं लासिंसिंनो आं माबा लाजिया नामा 5,000 दामिनि मबाइल होबाय बेखौबो नोङो खोख्लैनानै दा आरो 10,000 होबावदों मानो बिबाय थादोंलै आङो लासिंसिं आंनि नामावनो माथो 32,000 होनाय जाबाय कररपति मानसै बे 32,000 माखाय बिसिनि थाखाय 30 थाखाल'सो बिसिनि थाखाय 32,000 30 थाखा गायदे नोङो बिसोरनाव थांनांगौमोनानो मोनथिगौ ना दिवालियाव थिगसाय बमा गावनो मोनगौमोन थिगसाय मोनजागौमोन आरो दख'नाबो बायना होबावगौमोन खोना फैसाबोसो होबावगौमोन खोना नोंनो मानोथ' थांबाय थानांगौ जाम्बिलाय गायदे एसेबांबो लभिया नङा दे रखरा मा लाबोआखैहाय माथो मना गांनै मानि मा लाबोदों संनोसै आङो संनो जाबाय आंहा ओंखाम ओंख्रि आयै सब दंजोबो ना बेदर गासिबो दंजोबखायो आदाया आंनि फैसाखौ खरसा खालामजोबना लाबोबाय आङो 300ल'सो खरसा खालामनो होदोंमोन हाजारसे मानि सिफायना लाबोबाय खेबदां नोंहालाय मानोथ' एसेबां हाजारसे मानि सिफायना लाबोखो माबा खेबख्रिफोर रखम गाख्रबबाय थायोलै हाजारसे फैसाखौनो नङा मानोथ' एसेबां हाजारसे मानि खरसा खालामना लाबोखो नोंलाय बेदर लाबोदोंबालाय नाखौलाय मानोथ' लाबोनांगौ बेदर गोजा लाबोबाबो जायोना गावगायानो दाउ बेदर लाबोनो होबाय नाबो लाबोनो होबाय ओमफ्राय जोंनि थाखाय बोरमा बेदरबो लाबोनो होबाय आजिखालि आरो बेदरफोरा खथ' दाम जाखादों आरो माथो आलुबो गैयानो आलुबो लाबोबाय ओमफ्राय दालिबो एसे लाबोबाय पियासबो लाबोबाय बानलु गोरानबो एसे लाबोबाय जाब्रांबो लाबोबाय इसिबां मानि माल माथा हाजारसेयाथ' थांखागोनानो आरोथ' बेखिनिखौ नांखागौआनो न'आव रखरा एबारनिफ्राय आं नोंसोरनो थाइसेबो खरसा खालामनो होला आंहा जमायनांगौ लाबो फैसा लाबो ओमफ्राय माख'आलाय अबावथो थांनो नागिरदों आङो डक्टरनियाव थांनि र' मादै गथ'आ लोमजादों आंनिया फिसाजोआ बेखौनो लांनि र' ओमफ्राय मादैयालाय अबेनिथ' जाखो आङो नारापारानि ओमफ्राय नोंहालाय अबेनिथ' जाखो आङो खिलामापारानि मादै माथो आङो थाख्ला जावायसो रखमसो नुलाय लांबायहाय अबाव थांनो नागिरदों बेलाय बेग गिदिर लानानै सिनायागौ नोङो मादै आयौ आंनिनो जावायसो जायो बिनि हिन्जावा माने आंनि बिनानावनि फिसाजो जायो आंनिया फिसाजोआनो हामाहाय जावायसोखौ अबावबा गारना थांबायनो आयु औहाय माबा हाबा जाखांनायनि उनावबो माथो आरो खारसनबावो हिनजावफोरा आरो सोरबा सोरबि हौवाफोराबो हिनजाव थाखानायनि उनावबो माथो आरो हिनजाव लाबोबावो औलै मादै माथो बुंबावनो आरो ओमफ्राय बिनिया गथ' गथाय गैयामोन दङमोनहाय गोरलै गथ' मास मोनसे ना मास मोननै जानाय बेखौनो लाना थांबाय हौवाखौ गारनानै गुबुन हौवानियाव खारस'नहैबाय औहाय थाङा सिगांबो बिनो बै हिनजाव गोनां गथ' गोनां मानसिजोंनो हाबा जादोंमोन माने आं दानिदो बुंनाया थाख्ला जाबायसो होननायाव बिनिया हिनजाव दङमोनथ' गाज्रिथारहाय जोंहानि रांखावरियाबो गाज्रिथार मा होनना बुंदों नोङो मादै रांखावरि औहाय रांखावरि नाममोन बिनिया मा रांखावरिया माथो आंनि लोगोसो ओमफ्राय बेलाय माथो रांखावरिया माने आंनि लोगोआ आंनि फिसायनि असे बिनानावनि हौवाजोंनो हाबा जादोंमोन आयौ हाबाब नंमारगौदि मादै बे रांखावरिखौबो रागा जोङो आङो मालाबा मानो बेफोरबायदि हिनजाव गोनां गथ' गोनां मानसिजों मानो हाबा जानांगौ देनाय आरो दा आरो बेखौबो गारना थांलायबाय औहाय थंगालिया माथो बुंबावनो आरो
आजिखालि आरो बेजों रायज्लायलाबोना फन हरबाबो नांला आंनोबो हरला मालाय बे थंगालिया मानो बेफोरबायदि बे गथ' गोरलैखौ लानानै गुबुन हौवाजों खारसनहैबाय आरो ओमफ्राय मादै अबाव थायोबा दा जानोहाय मोनथिया खबरानो गैयाबा आंखौबो फनखौनो हरलाबा खारसनखालिथ' हौवाखौ जोंहानाव फैगोन होननासो थगायलांदोंनो आंखौ मालाय बिदिसैनो बेमाराव गोलैना दङ नायग्रा मानसि रावबो गैया बेनिखायनो साननैसो थाहैथ'नि होननानै बिदि थगायलांदोनो हौवाखौ आयु थंगालिया थंगालि नङा मायबासो दे रागासो जोंनो ओंखारोहाय आङो गावनि बिनानावनि फिसाजोबाबो दाथ' आं बिखौ मोनबा फंनैसो थाव लागायनासो होगोन सोर थंगाला हौवाजोंबा आरो खारसनहैखो बिनाबा हिनजाव गथ' गथाय दङना गैया हाबा जानाय ना हाबा जायोबा ओमफ्राय गथ'आलाय हिनजावसा ना हौवासामोन दांखावरिनिया हिनजावसामोनहाय हिनजावसामोन अ थांबाय आरो दा बे गथ' गोरलैखौ लानानैनो गालांबादि आरो आलाय सिलाय जाबागौमोनसो लांदों हामदोंआनो दे नै आंहा गामि मोनसिगोनानो रायज्लायनायावनो फात्ताखौनो मोनाखैमोन आङो आव सुना आव गाबनाङा दे गाबनाङा नै गाबबाय माथो गथ'आ हानानि जाखो ना राजा जाखो माबा हौवासा माने राजा दे मोजाङै नायबानो जाबाय डक्टरनियाव लांनानै औ मादै दे होनबा नै आंहा गामि मोनबाय दे होनबा मादै दे लाखिदो दे बेयावनो बे रांखावरिया मानसिया एसेबां गाज्रिमार सिगांबो आंनि बिबनांनि हौवाजों खारसनहैबाय दाबो नै बेखौ गारनानै आरो गुबुनजों थांलायबाय सोरजोंबा थांलायबाय एबारनियाबा हिनजाव दंमारोना गैमारा आंखौबो सिगांबा मैथास्रि होननानै फन खालामबाय थायोमोन दा आरो हौवा गोदान मोननायखाय आंखौ बावलांबाय फनखौनो हरला आं हरबाथ' मोनखालायानो आरो सासे आंनि हौवाया सोर हिनजावखौ लांखोबा बिबा एखे रांखावरिजों बेजों दिनै न'खौनो सिबाखैमोन बाला ख्रेब जाजोबदों बे मोस्रोमखौ सिबनो होदोंमोन आङो माथो सिबनोनो थाङाखै माबा फनावनो रायज्लायबाय थाग्रा जादों सोरजों रायज्लायोथाय बिबारि आब' फैसा हरनाय फैसा मानो अबाव थांनो नागिरदों नोंलाय थै गाबोनलाय माथो दिवालियाव बमा गावनाङा नामा आयु नंमारगौबोथ' आं बावनासो दङमोन थै नोंसिनाबा खालि आरो बावगारनायल'थार लाबो फैसाफोरा आंहा बमा बायनोसै एबारथ' जोंहा फैसा दङलै जोंहाबो गुबुनफोरनि बायदि बै सायाव गावग्रा बमायालै बे दामि बमाया बेखौ बायगोन जोंहाबो बे बमाया मा नाम लायो बे बमानि नामा मा मोनथिगौ आंलाय मा नाम जिउआव गावफेरै बमाफोरखौनोलाय मालायबा धोनि मानसिफोरासो बेफोर बमाखौ गावो जोंफोर दा जोनोमनिफ्राय नुफेराखैबो गावफेराखैबो बै गुबुननि गावनायफोरखौ सायाव नुहरो इ बमाया बासा सायाव थांनानै बेलेग स्टाइलाव माबा गावस्रायो बेरफुहोयो कालाराबो बेलेग एक नांथारगौ एबार बायथारगोन दे जागोन दे बायनो हागोन दे जोंहाबो एबार गावगोन जोंलाय माथो गावनोबो रोङा गावनायखौनो टेनसन लायो नामा आंहा दखानावनो सोंगोन माबायदि गावो लाबो फैसाया थांसै आङो अबाव थांनो नागिरदोंलै मा अबाव गाबोन दिवालि नङा होमबा सिमा फुजा बमा बायनोसै नंमारगौथ' दिनै लाबोना दोनखा गाबोन मोनाबो जानो हानाय एबार जोंहा गुबुनफोरनि बायदि बै सायाव गावग्रा बमाखौ बेखौ गावगोन न' ओमफ्राय आंनि थाखाय गिदिर फुलजारिबो लाबोदे दिल्लु बेखौनोथ' लाबोनो फैसा बिगासिनो आङो एबारथ' फैसानि जेबो प्रब्लेमबो गैया बा देनजार बमा गाव आंबो देनजार फुलजारि लागायबाय थागोन दे आब' थांदो लायदो फैसाया र' लायनि लाबो मादे फुलजारिया जागोन दे गासैखौबो लाबोगोन आं मनासे लाबोखागोन दे मोनफैबाय आं गुवाहाटि माथो गुवाहाटियाव फैबाबो रांखावरि आरो आइ बांबुलिखौ बावगारनो हायाखै आं मालादि बावलांनो हागोन आङो बिदिनो गुवाहाटियाव थाबाय थाबानो बावलांगोन खोनादे लासैनो आरो आंबा जाय कम्पानियाव खामानि मावनो नागिरदों माबायदिबा खामानिफोरा आंबा मावनो हागोन ना हाया बेखौबो सिन्थादों आं दा सिन्थाबालाय मा जानो आखायाव थाइसे फैसा गैया खामानि मावना जायाबा माथ' खालामना जागोन साख्रियाबो गैला बै रांखावरिनि थाखायनो जाजोबदों बेफोर गासैबो बेफोरखौ सानबाय थाला दा थांनांगौ आंहा जावखौ फन खालामनि र' बेखिनियावबा थायो आंथ' जेबो सिनायखावनो हाया गुवाहाटियाव बारा फैयाना आं
हेलौ जावख' नै आं गुवाहाटि मोनफैबाय आंखौ लांफैदो नोङो ओइ आं जेबो सिनाया आं गुवाहाटियाव बारा फैया लांफै आंखौ ससे फै दे दानो फै आं नेबाय थानो बासोयो अ दे